गुड मर्निं लोगोफोर, नै नायदो आङो थांनाय बोसोराव गायदोंमोन नैबे सिकु दंफांखौ। सिकु बियो नैबे जाबाय फिथाइ। दा बर्थमान थाइनै थायनानै दङ। नैबे थाइसे, नैबे बे थाइसे आरो नैथि दङ थाइसे। बेनो गैया आंनि थाखाय जोबोद सारप्राइज। थाइनै बोसोरसेयावनो थायबाय। आं सानदोंमोन थायनाय नङासो। बे खेबनै बिबार बारदोंमोन। बे खेबनि फार्स्ट खेबसेयाव थायाखै। नैथि खेब बारनायाव बे थायदों। नैया गोजोननाय मोनबाय आङो। नैया बे जौलांदो। नैयावबो बिबार बारगोन, नैयावबो नैनो बेफोराव बिबार बारजोबगोन। बारा गोजौ जायाखै नैबे दासो देरहांदो। नै आरो देरबावगोन बियो। बे बिफाङा बारा गोजौआनो नङा, बारा गिदिरानो नङा, गाहाय 3 फुटसोल'सो जागोन गोजौआ। नै बेखौ नायोबा